गुड मर्निं लोगोफोर आं दायो आंनि फिसालाखौ स्कुलाव दोनबोदों बै नुहुरनायानो जोंना स्कुला आंना फिसालानि स्कुला आरोना अखा हानायखाय जों थाबायनानैसो फैबाय बिमा फिसा दायो मोनहैसिगोन जोङो लोगोसे आंबो बेयावनो सकिदार मावखायो नालाय नै आं दरजाखौ खुलिनोसै माबे भिडिअ खालामखानायसो माथो लाइट होलाबाय थायो रावबो फैथ'वाखै टाइम जायैखाय आं दायो नै स्कुल गखांनानै फिसालाखौ खानायसिनो लांगासिनो टाउनावहाय दायो थांगासिनो जोङो नै दायो सफैनानै आंहा नै आंनि फिसालाखौ खानाय सिनहोगासिनो आं दायो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय